जानालिगो प्राइमारिनि सिङाव थानाय कमिउनिटि नब्लाङाव 50निबो बांसिन बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलाव आखाइ हमफैदों। नंगौ, इउपिपिएल दोलोआ सा 18 बिजाथिखौ फोसावनाय लोगो लोगोनो 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरनि मोखाङाव मिनिस्लु महरखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि थिग बेखौनो लोब्बा लाखिनानै बिजाथि फोसावखांनायनि उनावनो गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफोरा जमदुवार बियाबनि बिजाथि सरनजित बसुमतारीखौ मोजां मोननानै जयनिं जाबाय थानायखौ सानफानि उनाव सानफा नुनो मोन्दों। दिनैबो जानालिगाव प्राइमारिनि सिङाव 50निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। दानिया फैदो 4 नं जमदुवार बियाबनि बिजाथि सरनजित बसुमतारीया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथाङा आबुङै मिथिना लादो। बे बेलायावथ' बिराद गोजोननाय बाथ्रा, जिहेतु जेब्लानाखि नमिनेशन जेब्लानाखि माबाया पार्टिया जेब्लानाखि आंखौ घोषणा होथ'वाखैमोन, बिनि सिगांनिफ्रायनो रायजो राजाफोरा आंखौ बुंबाय थादोंमोन, नारसिनबाय थादोंमोन, नोंथाङा बे ओनसोलाव बेबाराव बिजाथि जानांगौ होननानै। खिन्थु बे समावनो बिनि सिगांनो जोंनि हाइकमान्डआ बेबायदिनो आंखौ बिजाथि महरै हरमारबाय आरो बेबायदि हरनायाव रायजो राजाफ्रा जोबोद गोजोनदों। दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा दा गोजोननायजों लोगोसे आंखौ जायगा बिदिनो गोबां जायगायाव लोगो लानानै बरायनाय हाबाफारि लादों आरो बेबायदिनो जयनिं हाबाफारि लाबाय थादों। बेनिखायनो रायजो राजाफोरनि जे अनसायनाय, बे अनसायनाया सैथो नंमारगौ, आं दा नुमारबाय। दा बेनिखायनो आं गोसो गोरबोजों जोंनि रायजो राजाफोर दा दिनै जेरखम दिनै बे प्राइमारियाव जेरैबायदि बरायदों, दा बे बरायनायखौ नुयोब्ला जोंहा जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा बेनिखायनो बेवहाय जेबो जोंहा साननांगौ गैया, जोंहा खुसिनि बाथ्रा। जोङो जमदुवार समस्ति हिसाबै जोङो बिपुल भटआव जों देरहागोन। दा बेखिनियानो आरो बे दिनैनि बे जानालि प्राइमारिनि आइ आफा बिदा फंबायफोर आरो दिनै जोंनाव दलाव जगदान जानाय जेसेबांबो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ खेबसे नोंथांनि थ्रुयै जासिबावबाय। आंनि हिसाबाव गैयालाबो 20निफ्राय 22,000 जौखोन्दो जोङो मोनखागोन, माबायाव भटखौ जोङो मोनगोन। दा बे हिसाबै जोंहा बेवहाय जेबो सिन्था खालामनांगौ गैया। जोङो बेखौनो सानना लादों नोङो, जों देरहाबाय आरो इउपिपिएलआ। जोङो हाबगोन दर टु दर, जों रायलायगोन, बयजोंबो बानजायलायगोन, बुजायलायगोन। जोंनि जे दानि दैदेननाय मानगोनां जोंनि प्रमद बर' सारनि जे मोजां मोनसे सिन्थाधारा, बे दानि जे 2020निफ्राय मोनसे गोजोनथार सुक्तिखौ लानानै जे दावगाबोदों, दा बेबायदिनो बाखि समफोरखौ बे गोजोन थासारिखौ लाखिलांगोन। दा बेनिखायनो रायजो राजाफ्राबो मोजां मोनदों आरो बे बाथ्राफोरखौ लानानैनो जों रायजो राजाफोरजों रायलायदों। आरो जोंनि दायित्व, जों साफ्रोमबोनि व्यक्तिनि दायित्व बे गोजोन लाखिनांगौ बिसयफोरा। दा बेनिखायनो जों बेफोर बाथ्राफोरखौ मेसेज होगोन रायजो राजाफोरनिसिम। दा नोङो नायदो, बेवहाय जोंनि ओनसोलफोरा मायाव मा दङ। जोंनि ओनसोलनि मानसिफोरा बांसिन आबाद मावनानै जाग्रा, दा कृषकफोर। दा जोङो बेखौ बांसिन नोजोर बोनांगोन आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां बिनानावफोर दं, फरायनायनि बेलायाव जों बेखौ नायनांगोन। आरो दा जिखिनि बेबस्थाफोर दङ, बे मोजां बेबस्थाफोरखौ जोङो जिहेतु बिजाथि महरै थांगोन, जों देरहाखागोनखाय बेयाव नांगौखिनिफोरखौ जोङो बबेया नांगौसिन बे रायजो राजाफोरखौ लानानै जोङो सिन्था खालामनानै बेखौ होनाय जागोन, मावना होनाय जागोन।